हेलो फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैलायबाय बिएन प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअनि गोदान आपडेट। स' लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ बिएन प्रडाक्शन गेजेरजों फैनो गोनां बे खेबनि बैसागु मिउजिक भिडिअआव फाव खालामगोन लोगोफोर बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दाइमारी आरो shiddharth बर'। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो बिएन प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव नुनो मोनसिगोन। प्रेक्टिसिं दिनैनिफ्राय बिएन प्रडाक्शनाव स्टार्टेड मोनसे मिउजिक भिडिअ बैसागुनि दा थाबैनो नुगोन रायजोफोर। मोजाङै मोजां दिनैनि शुटिंआ जोबनानै थांगोन। थेंक इउ एभरिवान, कीप सापर्टिं आस बिएन प्रडाक्शन। बाय बाय।